खामायनानै थाङो सानदोंमोन आरो जोङो। बुरजा रांखौ मा खालामगोन? न' लुनांगौ, जोंनि फिउचार खालामनांगौ। नोंथाङा जे जेसिबि सालायबोगासिनो दं सिगांनिफ्रायनो, ओमफ्राय जेसिबि सालायनानै खरसाखौ खोन्थानांला, बेसेबां खामायखांखो बेखौ सोंदों आङो, बेसेबां इनकाम खालामखांखो आर्निं? खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो भाइरेल भिडिअ जायबा जोंनि बर' सिख्लाया जेसिबि सालायदोंमोन दख'ना गाननानै, आरो बे भिडिअआ ससियेल मिडिया जेरै इन्सटाग्राम, फेसबुक, इउटुब जेखे मेखैनो जोबोर गोसारदोंमोन। दा बे हिन्जावसाफोरजोंनो जायबा हिन्जावसा सानै बिथांमोना बिब' बिनानाव जाहैबाय जेवजा। दा बिसोरजों आं फन खालामगोन, फन रायलायगोन, माने अनलाइन बायदि इन्टारभिउ लागोन। बिथांमोना बेसेबां खामायखो, माबोरै माबोरै संसार जानानै दङ, बिटिआर सोरखारनिफ्राय अनसुंथाइ लुबैयो नामा, बायदि बायदि खोथाखौ जोङो सावरायगोन आरो माखासे खोथाखौ नोंथांमोना मिथिगोन। अब्ला जों जेबो गोबाव खालामालासिनो फनखौ हरनोसै नैबे मोनसे मबाइलजों। आरो माखासे सुबुंफोरा बुंहरदोंमोन बिनि बिफाया मा फिल्माव दं, मा सावथुनाव दं, बेखौबो जों सोंहरगोन। आरो लोगोसे बिथांमोना मा मा संनो रोंगौ, मा मा संनो रोङा बेखौबो जों सोंहरगोन। आरो लोगोसे गोबां बाथ्रा मिथिगोन, बिसोर बिटिआरआव फैफिननो लुबैना लुबैया, आरो बिटिआर सोरखारनिफ्राय मा लुबैयो, बेफोर गासिबो खोथाखौनो जों मिथिना लागोन। अब्ला जेबो गोबाव खालामालासिनो फनखौ हरनोसै। आं दा नै फनखौ हरगासिनो दङ। खुलुमबाय। औ, नोंथाङा जे दाख्लै साननैसो सान सिगां नोंथांनि मोनसे भिडिअआ गोबां भाइरेल जादोंमोन, जेसिबि सालायनाय बर' सिख्लाफोरनि दख'ना गाननानै जेसिबि सालायनाय, बे भिडिअआ गोबां गोसारदोंमोन। दा बेनि थाखायनो गोबां मानसिफोरा आंनाव सोंहरदों, बे सान्दिया बसुमतारी बिनानावजों रायलाय, सोरबा सान्दिया बसुमतारी जोंहानि आलासि जायो, सोरबा सोरबा बिदि बुंहरदों। दा बेनिखायनो आं बेखौ सोंहरनो सानदों, नोंथाङा जे जेसिबि सालायदोंमोन, बे जेसिबिखौ सोर फोरोंनाय नोंथांनो? बेसे मायथाइयाव रोंनायमोन बेखौ? आरो बेसे नोंसा बाबाया फोरोंदों आरो ना? बाबा फोरोंदों। औ, बेसे मायथाइयाव हा? फोरोंनाय, बेसे गोबाव जाखो रोंनाया? आं 14 इयार्सआवनो सोलोंदों बाबाजों। औ, ओमफ्राय दा गासिखौबो हाजोबो आरो ना? औ। ओमफ्राय बे नों जेसिबिखौ जायबा सालायो, बे मालिकआ नोंनो फैसा होयोना ओरैनो सालायो नोंलाय? फैसा होयो, दिनाव 500। दिनाव 500 होयो? औ। ओमफ्राय नोंथांनि गुबै मुं, नोंथांनि नाम गासिखौबो एसे खोन्थाबा मोजां जागौमोन रायजोफोरनिसिम। नोंथांनि गामि, नोंथांनि बाबानि मुं, नोंनि मुं, नोंसा बिनानावनि मुं गासिखौबो खोन्थाबा मोजां जागौमोन। एसे फोरमायनानै होदो। आंनि मुङा जाहैबाय मिस सान्दिया बसुमतारी। ओमफ्राय आंनि आब'नि नामा जाहैबाय मिस सनिया बसुमतारी। ओमफ्राय बाबानि नामा सुकुरचंद बसुमतारी। ओमफ्राय मामिना बिना बसुमतारी। औ, ओमफ्राय दा नोंसोरो माबायाव बेंगालराव थायो ना मा होनदों? कर्नाटकआव? औ, बेंगालराव थायो। ओमफ्राय जों सिटियाव थाया, माबायावसो थायो, लकेलाव। मानडे डिस्ट्रिक्टआव। ओमफ्राय बिदिनो लेखा मा होनो गेलेनायफोरबो जोंनि खोनादोंमोन? गामिया जाहैबाय रानिपुर। गामिया? औ, रानिपुर। रानिपुर? औ, ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्ट। औ औ, ओमफ्राय क्लास बेसेसिम फरायनायमोन? क्लासआ जाहैबाय 5खौ एगजाम होखांनानै स'आव फरायनो मोनाखै। क्लास 5खौ पास जाखांनानै फरायनो मोनासै आरो? औ। ओमफ्राय नोंसा आब'आलाय? सेम जावजा नङा होमबा? औ औ औ। होमबा नों दिनाव 500 खामायगासिनो दं जेसिबि सालायनानै? औ। ओमफ्राय नोंथांनि बैसोआ बेसे जाखो? दा 16। दा 16 इयार्स जाबाय? औ। ओमफ्राय बिदिनो जेसिबि सालायनायनि अनगा जानाय लोंनायफोर ओंखामफोर संनो रोंना रोङा? न'आवनो बानायखायो दा। बानायखायोखा माने संनो रोंगौ आरो ना? संनो रोंगौ। मा मा संनो रोंगौ ओरैनो ओंखाम, ओंख्रि, अनला? गासिखौबो साउथ इण्डियानखौबो हायो। साउथ इण्डियानि मा मा हायो? दसा मसला, ओमफ्राय इडलि, ओमफ्राय चटनि। ओमफ्राय मा दङ ओमफ्राय बर'नि फिसा ओंख्रिखौलाय? फिसौ बे खानाथिफोर बानायोना बे आन्टि दंमोन आंनो फोरोंदों आरो मा। ओमफ्राय बर'नि ओंख्रिखौलाय माखौ रोंगौ? बर'नि ओंख्रिया अनलाजों दाउ? हा? अनलाजों दाउ रोंना रोङा? अनलाजों दाउ बानायफेराखै आङो मामिसो बानायबाय थायो। ओमफ्राय सबायजों दाउ? बिसोरखौ रोङा। साम'जों सबाय? बिसोरखौ रोङा। नारजिजों अमा?
anh बेखौबो रोङा लासैनो रोंगोन दे लासैनो रोंगोन ओमफ्राय दा नोंसोरो बे फरायफिननो गोसो जायो नामा नोंसोर दा बे नोंथांमोना जे क्लास 5निफ्राय गारनांगौ जाबाय लेखा फरायनायखौ दा फरायफिननो गोसो जायो नामा आंथ' फरायफिननो लुगैयो ओमफ्राय थांनो हायाखै माने नोंसोर देनां थांफिनबा फरायफिनगोन आं नोंसोर चिराङाव फैफिनगोन आरो ना औ ओमफ्राय नोंसा बाबामोना मा खामानि मावो दा बेहाय बाबाया मेचिन सालायो ओमफ्राय मामिया आलखातारि हरनांगौ नोंसा आब'आ आब'आ न'आव ओंखाम सङो रावबो गैया नालाय न'आव नोंसा होमबा न'खराव साब्रैल' जाहैबाय औ साब्रैल' ओमफ्राय बे JCB सालायनायाव बेसेबां खस्थ' जायो बेबायदि थिखांलाबायनायाव अन्थाइ बाला गारलाबायनायाव बिदि हा उरलाबायनायाव बेखौ गासिबो रोंजोबबाय ओंखायनो इजि मोनो ओमफ्राय बेसे गोबाव नांनाय रोंनायसिम हा रोंनायसिम बेसे गोबाव नांनाय रोंनायसिम औ 14 इयार्सनिफ्राय दा 3 बोसोर जाबाय दा सालाय जानाया फार्स्टआव बांद्राय रोङामोन उनावसो बाबानिखौ नायै नायै रोंबावदों आरोबाव ओमफ्राय JCBनि अनगायैबो बेलेग गारिफोर सालायनो रोंगौ नामा माखासेखौ रोङा ओमफ्राय बाइक रोङो ओमफ्राय माखासेखौ आं सोलोंनो लुगैयो ओमफ्राय रावबो फोरोंग्रा गैया बाइकबो सालायनो रोंगौ आरो ना औ ओमफ्राय नोंसोर जे कुम्फु गेलेयो बा बारला बारसि गेलेयो बेखौ सिगां सिखायजादोंमोन ना नोंसा बाबायानो सिखायनाय बेखौबो बाबायानो फोरोंदों उन्दैनिफ्राय गासिबो बाबायानो फोरोंजोबदों ओमफ्राय नोंसा बाबाया जे सावथुनाव दंदोंमोन बर' फिल्माव दंदोंमोन बे सावथुननि मुङा मामोन माबोरै बावनो हानो माने गोबां मानसिफ्रा सोंदोंमोन बिनि बिफाया मा सावथुनाव दं होननानै आं मिथिबाय जानांगौ नोंथांमोना बिनि बिफाया जाहैबाय माबोरै बावनो हानो ओंखायनो जोंखौबो एक्टिं फोरोङो ओमफ्राय जोंबो रोङो एक्टिंबो रोंगौ आरो ना नोंसोर होमबा औ गाफ्लानो रोंना रोङा गाफ्लानो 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 आं बांद्राय हाया खिन्थु आब' हायो ओमफ्राय मिनिफ्लानोलाय मोसानो रोंगौ नङा मिनिफ्लानो मिनिनो मानो आब' हायो होमबा नोंसा आब'खौ खनसे गाफ्लानो होलाय दंबा खाथियाव दानो दानो दे भिडिअनि गेजेरावनो एक्टिं रोंगौबा नङा होमबा गाफ्लानो ना उसुबिदा मोनदों उसुबिदा मोनदोंबाथाय गाफ्लानाङा जेबो नङा दे मिनिफ्लाबानो जाबाय खनसे आंखौ मानो नागारलांखो रिन्दाव आंखौ निमाहा होदो ट्रेलारा केस जालागा जादों आरो मा रोंबावगौ एक्टिंनि बागै गासिबो फोरोंबाथाय रोंजोबो मिनिफ्लानायखौ ओमफ्राय जाम्बिंबो हायो लाजिनायबो हायो होमबा नोंसोर दा बेहाय माबा मोनसे लुगैयो नामा जेनेबा नोंसोर जे कुम्फुबो गेलेनो लुगैयो ओमफ्राय आरो माबा स्पर्टसआवबो गोसो दं एक्टिंआवबो गोसो दं आरो लोगोसे फरायनोबो गोसो दं माबा मोनसे खावलायनो सानो नामा बे जोंनि बे बिटिआर सोरखारखौ जों थांबाथाय लेखा फरायनो होनांगोन ओमफ्राय डेन्स खालामहोनांगोन ओमफ्राय कुम्फुफोरालाय केरेटफोरा कुम्फुखौबो ओमफ्राय आं क्रिकेटबो गेलेनो लुगैदों क्रिकेटबो गेलेनो लुगैयो आरो ना होमबा लोगोफोर खोनाबाय जानांगौ बिथांमोना मा लुगैयो मा मायो बिटिआर सोरखारसिम खावलायदों बिथांमोना बिटिआरआव जेब्ला फैगोन अब्ला बिथांमोना लुगैदों प्रमद बर' बिथांनिफ्राय माखासे अनसुंथाइ मोननो लुगैदों आरो लोगोसे फरायनोबो लुगैदों आरो बिथांमोना क्लास 5निफ्रायनो गारनांगौ जादों माखासे जेंना जेंसिनि थाखाय मानोना बिथांमोना दा बेंगलर नङा माबा कर्नाटकानि मान्डि जिल्लायावसो दङ मा होनदोंमोनलाय गामिनि नामा हांग्राङालि ना मा होनदोंमोन
हांग्रेलि बे हांग्रेलि जायगायावसो दंहैयो दा बिफाया मेसिननि खामानि मावो माबानि कम्पानिनि ओमफ्राय लोगोसे फिसाजोआ मालाबा जेसिबि सालायो जेसिबिखौथ' सानफ्रामबो सालायनो मोना खोमा ना खामानि जाबाल' सालायनो मोनो खामानि जाबा ओरैनो मास मोनसेयाव खनबेसे सालायो मास मोनसेयाव औ सप्तासे 10 दिन बिसिनि जायो आरो मा खामानिया औ बे रडनि वादार मोनबासो जायो खामानिया होमबा नों आं मोनसे बाथ्रा सोंनि मा होननो नागिरदोंमोन जोंना आब' सनिया माबा बुंनो नागिरदों देलाय बुंलाय जोंहा न'आव थांनो थाखाय ओमफ्राय लेखा फरायनो थाखाय एसेबां थोजासे रां गैया आरो मा ओमफ्राय सरखारनिफ्राय एसे रां मोननो अनसुंथाइ मोननो लुगैयो आरो मा ओमफ्राय जोंना एसेबां थोजासे गैया जों गरिबथार नोगोदनो औ ओमफ्राय न'फोरालाय बे गामियाव सोरथो थायो दा नोंसानि न'आव नोंसा आइ बाबामोनाबो गासिबो नोंसोर दंजोबो ओमफ्राय दा बे गामियाव सोर थायो गामियाव जोंनि आयंमोन दङ ओमफ्राय मादैमोन दं आदैमोन दं जोंना आफाना बिदा फंबाय 6 जन दङ ओमफ्राय नोंसोर बे फैया बेसे गोबाव जाखो चिराङाव फैया 6 बोसोर जाबाय जोङो 6 बोसोर औ बिनिफ्राय बुरजा रां खामायनानै थांनो सानदोंमोन आरो जोङो बुरजा रांखौ मा खालामगोन न' लुनांगौ जोंनि फिउचार खालामनांगौ गुबै थांखिया लुनांगौ गुबै थांखिया न' लुनाय आरो ना ओमफ्राय जोंनि फिउचाराव मा खालामलांनांगौ मा खालामलांना आरो मा जोंनि थाखाय नोंथाङा जेसिबि सालायबोगासिनो दं सिगांनिफ्रायनो ओमफ्राय जेसिबि सालायनानै खरसाखौ खोन्थानांला बेसेबां खामायखांखो बेखौ सोंदों आङो बेसेबां इनकाम खालामखांखो आर्निं बेखौ जों बावबाय बेसेबां 6 बोसोरावसो आं दाबो 3 बोसोरल' जादों 50,000 बा 1 लाखसो हमना लानोसै दे बेखौनो हमदो होनबालाय नोंनि खोथासै बेबायदि खामायनो हायोना रायजोफोर जेनेबा नोंथांमोना जुदि जेसिबि सालायनो रोंगौबा बिथाङा जे मास मोनसेयाव पेमेन्ट मोना बिथाङा सानसेयावनो मोनो सानसेयाव 500 मोनो बेनिखायनो माने बारा हिसाब खालामनो रोङाखै आरो बिसोरो माने सानफ्रामबो मावा खामानिखौ आरो जाखिनि खामानि मावो बेनि फैसाखौ जाजोबो जाहैबाय न'खर सालायो ओमफ्राय माखासे डिउटिनि खामानिखौ बिफानि खामानिनि फैसा मोननायखौ जमा दोनो ओमफ्राय दा बे सान्दियानि जाहैबाय फैसा खामायनाय बेखौ खरसा जायो जाहैबाय जेरै माइरं बायनाय दालि बायनाय मैगं थाइगं बायनाय बोरमा बेदर बायनाय खुसिया बायनाय ना बायनाय बेफोराव बाहाय जाहैबाय ओमफ्राय आरो गावसोरनि खरस बेफोराव बाहाय जाहैबाय बेबायदिनो बायनानै सोलिबोगासिनो दङ आरो बिथांमोना चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय थांनाया 6 बोसोर जाबाय बा 6 बोसोर जाबाय आरो बिथांमोना थाबैनो फैनो लुगैदों बेहाय जुदि सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनोब्लाथाय अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मा बुंखो बिथांमोना मा फोरमायहरखो बेखिनियानोमोन लोगोफोर अब्ला नोंथाङा जोबथारनायाव माबा मोनसे बुंनो सानो नामा नै भिडिअखौ फोजोबनोसै खोनादों हेलौ जोबथारनायाव माबा मोनसे बुंनो सानोबा बुंदो नै रायजोफोरनि सिगाङाव सरकारा अनसुंथाइ होयोबा जों गेलेनाय आरो फरायनायखौ जौगालांनो हागोन ओमफ्राय आरो मोनसेबाव बेखौनो आसा खालामगोन जोङो दे होमबा दोनथ'दो होमबा जों भिडिअखौ फोजोबनोसै लोगोफोर दोनबाय बिथांमोनानो जाहैबाय सनिया आरो सान्दिया बसुमतारी जेवजा बिथांमोना सान्दिया जाहैबाय जेसिबि सालायग्रा जेसिबि सालायनाय फैसाखौ जाहैबाय माने खरसा खालामो न'खराव ओमफ्राय आरो बिफानि मोननाय फैसाखौ जमा दोनो न' लुनो नागिरदों जाहैबाय चिरां जिल्लायाव फैनानै बा गावसिनि गामियाव फैनानै न' लुगोन जाहैबाय आरो गावसोरनि फिउचारनि थाखाय माखासे फैसा जमा खालामगासिनो दङ 3 बोसोरनिफ्रायनो बेबायदि सालायनानै खामायबोगासिनो दङ मासाव अबेबा 10 दिन सालायो अबेबा सप्तासे सालायो अबेबा 15 दिन सालायो बेबायदिनो सालायनानै जिउखौ खुंबोगासिनो दङ अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामनो गोसो दं खालामबानो जाबाय आरो खालामनो गोसो गैया दा खालाम लाइक खालामनो गोसो दं खालाम लाइक खालामनो गोसो गैया दा खालाम गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि